बेदर एवनानै जानो होननानै जोंहा बिनानाव न'आव आलासि जानो फैदा एसे रुदों लोगोफोर नै दाउ बयलार एवखांदों थाम एवनोसै थाम एवखांनानै बिलाइजों जानोसैलाय जुनानै आलासि फैदों बिबार फैदों दा बेखौ जोङो बिलाइफोरजों आराम सामब्राम पियाज अखा थाम एवनानै जानोसै बेखौ एवखांनानै हालदै होनांसिगौ संख्रियाथ' होखाबाय अलरेडि मस्ला होबाय सामब्राम पियाज होबाय सामब्राम गुफुर होबाय दायो हालदै होनांसिगौ हालदै होनानै थाम एवखांनांगौ सेरसेनिबो बारा जानो हागोन लोगोफोर बेबायदि एवखांनाय जिनिसखौहाय माने गिसि एवबा थाव आरोना गिसि एवबाथाय माने आंगायो दरनै दरथाम जाबानो आंगायो ओमफ्राय एकदमबारे चिकेन ललिपप बायदि थाम एवनांगौ होनबा बिराद गोथाव जायो सिगाङाव रुग्रोदो रुनानै गारग्रोदो दाउ बेदरसो नालाय सिगाङाव रुनानै गारग्रोदो ओमफ्राय बिनि उनाव दै होनानै मोनजासे रुदो ओमफ्राय चावमिनफोर एवखांनाय बायदि माने मस्लाखौहाय थावआवहाय होनानै एडभान्स माने माबानांगौ आरो खामहोनांगौ ओमफ्राय पियाज ओमफ्राय बानलु बेखौ एसे खासा खावरा ओमफ्राय बेदरखौ थाम मोनहोनांगौ आरो गोराननो होनबा बिराद जानो गोथाव जायो आङो बिदि एवदों हारसिङैनो सेरसेया थोनाय नङा मोनजाबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नै मोननोसै मोनखांनायनि उनाव दा जागोन बिलाइजों सुनानै बेबायदि जानोसैलाय ओंखामबो जागोन आलासिया नै सबाय बिमा हालदै गैयै न'आवनि सबाय बिमा हालदै गैयै न'आवनि रुनाय मानि माबाजों आरो थावजों रुदों हालदै गैया ओमफ्राय न'आवनि बिराद गोदै जायो हालदै होबा सबाय बिमा एवनाया माने बारा टेस्ट जाया टेस्टखौ जागारो हालदैया सबाय बिमा एवनायाव मालाबाबो हालदै दाहो ओरैनो फ्राम एव संख्रिजों थाव गोथांजों बिराद गोदै जायो न'आवनिथ' बिराद गोदै आलासि जाफैदों आंहा बिनानावनाव जोंना एवनाया जोगोलावरि बिलाइजों जानोसै नै लोगोफोर जोंहा दाउ बयलारखौ फ्राम एवनानै जानो नागिरबाय बिलाइजों जानाय नायनोनो सासे लोगोआबो हनै माने गोथाव नंमारगौना नंमारा सानबाय आरोखि ओमफ्राय ओरैबायदि गोथाव माने नोंसोरबो जानानै सानसे सम नायनाय जोंहा नै जानोसैलाय एकदम खहाबखायो फ्राम एवनानै जुनानै जानोसै हालदै होनाङा थावनानै एवदो गुरैनो दै एसे होखानानै ओमफ्राय संख्रि होदो बिराद गोदै दस्रा कान्ट्रिनाथ' मालाय हालदैखौनो होआ माथो बर'फोरनासो ओरै इन्डियाननासो हालदै नाङाबा जानो नागिरा खिन्थु हालदै होयियासो बबेबा मैगं गोथावथार जानो मोनखायो जानो गोथावथार बिदि सुनानै जानो जोगोलावरिजों जोगोलावरिया देहा राखांहोयोथ' गोदो बिमा बिफाया ना बिदैजों नाजों लोमजानाय लोमब्राव देहाफोरनो मालाबा सोरबा जानो लुगैदोंबा आलासि जाफै बेदरा लानानै फैखा फ्राम एवनानै जोगोलावरि बिलाइजों बिराद
लकेल न'आव गायनाय ओंखारदों थावफोराखै गोथाव नङा गोथाव ना बिलाइया जानाय होननानै जाफाफैदों जों गोथाव जाहैदों गोथावमा नंगौना नङा साननानै जाफैदों बियो जाना होदे नोंसोरबो जानो हागोन बेदरफोरखौ बिदि फ्राम एवनांगौ माने बिराद मोजां साइज एवनांगौ मस्लाफोरजों खामनाय दे लोगोफोर माने जों जोबजासिमथ' नायलांबाय थानो हाखानाय नङा नोंसोर माखासे बेखायनो एसेयावनो फोजोबबाय भिडिअखौ आरो दामानसै बाय लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै हो जोंखौ गावसिजों बिनानावनाव आलासि जाहैनाया फैफिनबाय नै न'आव दै स्राय स्राय ओरै बिफां लाइफां सारि सारि दैमा दैसा फैदो खेबलांसिगोन जायगाफ्रा मोजांखा लामा सिनारिफ्रा नैबे बिलो आरो बिराद गुवार बिलो बेवहाय बायदि रोखोमनि दाउसिन दाउला आरो नाबो माबागासिनो दङ ना सागासिनो दं ओमफ्राय बेवहाय बाहा लायो बिरलाङो गाम्बारि बिलो ओमफ्राय माइ बारि बायदि नुखाबाय दानि बायदिसिना दाउसिन दाउलाया बाहा बिदै दैनानै दंग'लांलायलायो ना सायनो मानसिफोर मोनाबिलिबाथाय बिराद ना मोनो बायदिसिना